लोगोफोर बे समाव मोनसे गोनांथार खौरां होनो लानाय जादों। दा बेयावहाय माखासे खौरांफोरनि गेजेराव नोंथांमोनहा मिथिखानायबो थानो हागौ। दा बेनि थाखाय गिबियावनो नोंथांमोनखौ बुंखानाय जाबाय जे जायफोर नोंथांमोनहा मिथिखानाय बेखौ स्किप खालामनानै गुबुन मोनसेखौ नोंथांमोनहा नायना लानो हानाय जागोन, प्रब्लेम गैया। दा बेयावहाय फार्स्टआव नुनो मोननाय जादों नोंथांमोनहा काछार जिल्लानि धुमुधातनि मोनसे गंसे फरायसालिनि केम्पासाव मोसौ बेदर गोदानानै लांदों। बे गोदानानै लांनाय जाथाया ओनसोलाव दुंहाव खालामदों होननानै बुंदों। दा बे जाथाया मैया हथात 22 मे खालि जानानै थांदों। दा बेजों लोगोसे नोंथांमोननि सिगाङाव फोसावनानै होनो नागिरदों जे फरायसालिया मोनसे गोथार थावनि। दा बे गोथार थावनियाव बेफोरबायदि माखासे सोंखारि जाथाव जाथाया जोंनि समाजाव जायगा गैया आरो बियो मोनसे आयेननि बेरेखा। दा बिनि थाखायनो नोंथांमोननि गेजेरावहाय फोसावनानै होदों जे फरायसालिनि ओनसोलाव बाउन्डारि कम्पाउन्ड सिङाव बेबायदि गोरोन्थि खामानि मावनाया मोजां नङा। दा बेनि थाखायनो नैबे जाथायाबो बे निउसाव फैदों। दा नेक्स्टआव नोंथांमोना नुनो मोननाय जादों आरोबाव 10 सानि गेजेराव देहायाव COVID-19 मोननाय जाबाय आसामाव। दा बेजों लोगोसे दिनैहाय टटेल मोननाया जाहैगोन 70 सा सुबुंनि देहायाव सानसेयावनो कर'ना भाइरास मोननाया आसामनि थाखाय गोजान जारिमिन। दा बे बेलायाव नोंथांमोनहा नुनो मोननाय जादों सिगांनि खौरांफोराव अर्थात सिगांनि मोननै खेबसेयाव 53 सा खेबसेयाव 7 सा मोननायनि सोमोन्दै नोंथांमोननि सिगाङाव भिडिअ खालामखांखाबाय। भिडिअखौ नोंथांमोना स्क्रिनाव नुनो मोनगोन, डिसक्रिपसनावबो लिंक दङ। फार्स्टआव नोंथांमोननो दिन्थिनो लानाय जादों दानि जेनाखि 80 सुबुंनि देहायाव COVID-19 मोननाय जादों बिथांमोननि गेजेरावहाय दङ 4 मरिगावनि, 2 नलबारिनि, बेनिफ्राय नगावआव सासे, हजायाव सासे, गलाघाट सासे आरो जरहाटआव सासे। दा बेखौ नायनानै नुनो मोननाय जादों पजिटिभ केसा 329 सा, बेनिनो डिसचार्जआ 54 दङ दासिमबो। एक्टिभ केसा नाथाय 268 सा जाना दङ। थैनाया 4 दं आरो माइग्रेट जालांनाया 3 दङ। दा बिनि उनावहाय नोंथांमोननि नुनो मोननाय जादों सिक्किम रायजो। सिक्किम रायजोआवहाय दिनैसिम सासेबो COVID-19नि पेसेन्ट गैयामोन, नाथाय दिनै दुखुनांथाव बिथांमोननि रायजोआवबो दा सासे जाबाय। दा बेयो बिथांमोननि रायजोआव जानाया नाथाय बायजोनिफ्राय फैनाय होनदों। बे जाहैबाय दिल्लीनिफ्राय बिथाङा जाय जाजादों बिथाङा फैदोंमोन होनदों। दा बिथांनि देहायाव मोननाय जादों। बिथाङा 25 बोसोर बैसोनि सासे सुबुंमोन होनदों। मुंखौ बाहाय मख'नाय जायाखिसै। दा COVID-19नि गाग्लोबनायाव भारतनि मोनफ्रोमबो रायजोफोरानो सानफानि उनाव सानफा जाबै दिनै सिक्किमाबो फार्स्ट सासे मोनजेननाय जाहैबाय। दा नैबे जोबथारनायाव मोनसे खौरां, बे जाहैबाय गोनांथार बायजोआव थाग्रा सुबुंफोरनि थाखाय मोनसे आसाम सोरखार हथात सावस्रि बिफाननि मन्थ्रि हथात जोंनि हेल्थ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा फोसावनानै होदों दि बायजोआव थाग्रा सुबुंफोरा जायफोरहा बायजोआव थानायाव जेबो उसुबिदा जायाखै बिथांमोनहा बे ओनसोलाव बा बै जायगायावनो थानो हायोबा थानाया गाहाम होनदों। मानो होनबा दिनैनि जेनाखि थासारि बेनि बेलायाव आरो बांबोबाय थानाय जेनाखि COVID-19नि थासारि बेनि बेलायाव नोजोर बोनानै बिथाङा बुंदों जानो हागौ। दा बाहाय जोंबो नोजोर बोनानै जुदि नोंथांमोननि गेजेरावहायबो जायफोरा बायजोआव दङ नोंथांमोनहा गाज्रि मोननो नाङा, नोंथांमोननिथा साननानै नायबानो जाबाय। जायफोर नोंथांमोनहा हरैहाय थानायाव बायजोआव थानायाव जेबो उसुबिदा गैया, जायफोरा उसुबिदा दङ बिथांमोनहाथ' रागा जोंखागोन, हथात फैनांखागोन, फैनो आरो नोंथांमोनहाबो नाजाबाय थाखानांगोन। नाथाय जायफोरहा जेबो उसुबिदा गैया, खामानि मावनायनि सुबिदा मोन्दों, थानायनि सुबिदा मोन्दों, अर्थात जानाय थानायनि सुबिदा मोन्दों, बिथांमोनहा दा आसामसिम फैथ'वाबाबो गाहाम होननानै बुंनाय जादों। मानो होनोबा जोंनि आसामनि जेनाखि थासारि बे थासारिया जोबोद गिख्रंथाव जानानै थांगासिनो दङ होनदों। नुनायावसो COVID-19नि पेसेन्ट हथात COVID-19 गाग्लोबजानायासो गुबुन रायजोनि रुजुनायाव खम जादों जानो हागौ, नाथाय क्वारेन्टाइन सेन्टारफोराव भर्ति जानानै दंजोबसै होननानै फ्रायानो भर्ति जानानै दंसै। क'क्राझारावबो गोबांथार सेन्टार खुलिनानै दोनबाय। बिनि उनावहाय आरोबाव माखासे जोंनि जेनाखि फाहामथायनि सुबिदा फेसिलिटिफोर बेयो जोबोद खम होनदों गुबुननि रुजुनायाव। दा बेनि थाखायनो जुदि जोंनाव बांद्राय सुबुं फैयोबा गोबां आनकन्ट्रल जागोन, बे खोथाखौ नोजोर लानानै बुंदों जानो हागौ। दा बेयाव बाथ्राया आंनि बुंनाय नङा, बिथां बिश्व शर्मा बिथाङा बुंदों जे बायजोआव थानाय जायफोर सुबुंफोर नोंथांमोननि गेजेराव जायफोरहा हरैहाय बायजोआव थानायनि सुबिदा दङ बिथांमोनहा जायहा जेराव दं बेयावनो थानाया गाहाम होननानै बुंदों। दा बेयाव सोरबा बेक्तिगतखौ बुंहरनाय जाया। आरो जायफोरहा थानायनियाव जोबोद जेंना दंथारसै बिथांमोनहा खाबु लानानै फैनायाबो बेबो मोजां, खाबु लानानै गावबागाव ओनसोलाव थाफैनाया गोनांथार, बेबो मोनसे। नाथाय जायफोरा उसुबिदा गैया बेखौनो बुंबाय थादों, जायफोरहा उसुबिदा गैया बायजोआव थानायावबो जेबो प्रब्लेम गैया बिथांमोनहा फैनो हांखुर जानाङा होनदों। दा बेखिनिमोन। गुबुन गुबुन भिडिअ नोंथांमोना डिसक्रिपसनाव लिंक दङ, डिसक्रिपसनाव थांनानै नोंथांमोनहा प्लेलिस्टनि गेजेरजों भिडिअफोरखौ सेलेक्सन खालामनानै नायनो हानाय जागोन। टेक भिडिअ, निउस, इडुकेसन,
ब्लग भिडिअ कुकिं बेफोर गोबां भिडिअफोर दङ नोंथांमोना नायना लानो हानाय जागोन। गोजोन्थों।